हासुनो ओंखारग्रोबाय गारिया लाखिथ' र' थाबथा थांनांगौ लाखिया बिदिब्ला गारियावनो हासुनोसै आं गारियाव दा हासु लाखिखादो जोंबो हासुखानोसै हासुनि आं खिनो ओंखारबायलै र' आं खिग्रोनो दे बै आग्रायाव आं खिग्रोनि ओइ खारखांनायनि माथो खारालै मा खारलाबायनो जाम्बा नाखिजानो सैमाफोर फै जानोबा फैजोब गासैबो फैजोब एसे गोजानलै नङा खिया मोनामगोन ओइ खिखांग्रा दाबो खिखाङा खिखांबाय बुगुरफोर थु हेल' डार्लिं बबेसिम सफैखो आं सफैबाय नै नोंसिनि गामि खाथियाव ओंखारदो थाब पार्कआव थांदिनि रं नाम्बारखौ राइट नाम्बार खालामलायदिनि बेथ' जागोन जिंगा सिनाङा ओइ सोमखोर आंखौ लांबायलै खिबुंला नों बासजों फैदों ना बाइकजों हे आं बाइकजों फैदों बाइकजों आं बाइक गैयाबा हले थाङाहाय आंनि बाइकखाब्रा आंनाव बाइक दंखायो दा नायब्लानो जाबाय आंनि बाइकखौ आं 25,000 रोजानि बायदों बे बाइकखौ लानानै बेरायगोनलै आंनि बाइकआ हिर' हन्डा सिबिजि एक्सट्रिम दे थांगासिनो दं हे आंनि बाइकआ माहाय थांखो सोर बिसोर लांखो